खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 27 सेप्तेम्बर 2023 बाराय जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धुमधुमैयाव सासे सुबुङा फरायसालिनि सासे हेडमास्टारखौ गाग्लोबनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गाग्लोबजानाय हेडमास्टारनि मुङा जाबाय त्राकुला दान्दामिया आरो बे गाग्लोबग्रा सुबुंनि मुङा जाबाय निपेन बरुवा। निपेन बरुवाया फरायसालियाव थांनानै गथ'फोरनि थाखाय जाग्रा सफैनाय माइरंखौ मोनसे बेग दाबि खालामदोंमोन, अदेबानि बिदोंमोन आरो जेब्ला हेडमास्टारा माइरंखौ हरनो हाया बुंदोंमोन अब्लानो निपेन बरुवाया हेडमास्टारखौ गाज्रि रोखोमै गोबौ बेसादजों गाग्लोबदोंमन। बेहायनो बे जाथाया जादों। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव तिनसुकिया पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि लामदिं रेल बादायाव आरपिएफ आरो सिबिआइआ गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा हाग्रानि बेसाद फालांगिरि खालामनाय गासै मा 104 हाग्रानि खासिवफोरखौ बोखांनो हादों आरो खासिखौ बोखांनानै लामदिंनि हाग्रा बिफाननि आखायाव गथायनाय जादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय मिज'राम रायजोनि सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय लालचुनलाइन आरो लिनचाइपुइ आरो बिसोर बे खासिवफोरखौ सिलचरनिफ्राय गुवाहाटी फारसे फाननो नाजादोंमोन। आसामनि दिग्बयआव सासे पुलिसखौ गंसे बाइकजों फैनानै सासे सेंग्राया हरखाब सौदावनानै गोब्राब जखम खालामनानै खारखोमा लांनो नाजादोंमोन, नाथाय खारखोमानो हास्लाबासै उनाव बियो हमजादों। सौजानाय पुलिसनि मुङा जाबाय हेमन्त गगৈ आरो सौग्रा सेंग्रानि मुङा जाबाय बिप्लब सेतिया। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। नागालेन्डनि सिङाव थानाय मन जिल्लायाव आसामनि सानै सेंग्राफोरखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सानै सेंग्राफोरा थांनाय 22 सेप्तेम्बर खालारखालि नागालेन्डआव बिजनेस पारपसनि थाखाय थांनाय जादोंमोन। थैनाय सानै सेंग्राफोरनि मुङा जाबाय ललित नाहलिया आरो उत्पल तासा, नाथाय बिसोरखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिसोरनि गोथै सहखौ साननै उनावसो बोखांनो हादों। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाटिग्राम गामियाव सासे सुबुङा गावनि 6 बोसोर बैसोनि असे फिसाजो गथ'खौ बुथारनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो बे दुथाङा पुलिसजों एरेस्ट खालामजायाखैमोन। उनाव गथ'नि बिमाया गावनि गथ'खौ गोमादों होननानै कमप्लेन खालामनायनि उनाव जायहा फारिदा बेगम बियो पुलिसनि केस होनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारग्रा बिफानि मुङा जाबाय नाजिर उद्दिन लास्कार आरो बुथारजानाय फिसाजो गथ'नि मुङा जाबाय आयशा। इलेक्शना खुनु कम्प्रमाइज गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बिपिएफ सापर्टार, पियरलि बिपिएफ सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन। आंनाव स्पस्ट प्रमाण दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै लावख्रिगुरि होननाय देवस्रि बिसिडिसिनि सिङाव गामियाव दैजों खुरखा जानानै बिथांमोनहा रिलिफ केम्पआव दङ, स्कुलनि फोथाराव रिलिफ केम्पआव दङ। नाथाय दुखुनांथावै थांनाय अखानि बेलायाव आरोबाव बे स्कुलनि फोथारावबो दैनिफ्राय बाला फैनानै गासैबो लोमफैजोबनायलाय बिथांमोनहा थानो हायै जादों। बेखायनो गामियाव रायलायलायनानै गावबुरा आरो बिथांमोननि मेम्बार, बिसिडिसिनि मेम्बार बिथांमोनहा मिथिं लिंनानै बुंबाय जे जोङो गावसिनि गामिनि हा आवग्रिखानाय दैनि सानजाहा रिलिफ केम्पखौ बेवहाय बानायहैदिनि होननायखाय बयबो गामिनि मानसिफ्रा बाहाय थांदोंमोन। दा फेरेंगा बिथाङा बुंदों, इएम बिथाङा, जे बाहाय थांनाया खालि बिपिएफनिल'। माबायदि बुंदों बे भाषाया जे 22टा न'खरा पियरलि बिपिएफ होननानै बुंदों। थारमाने बिपिएफ मानसिहा थांनानै थानायनि खुनु अधिकारानो गैया। बिसोरो पियरलि बिपिएफ जाबाय नालाय, आधा आधि नङा, पियरलि बिपिएफ बाय हार्ट। ओंखायनो बिसोरखौ जेरैखि जाया होखारनांगौ, बिसोरखौ जेरैखि जाया हेरेसमेन्ट होनांगौ। बिनि मकसदा, बिनि सिन्थाधाराया। दा बे गोसोखौ लानानै, बेबायदि साननानै, बेबायदि उद्देश्य लानानै बियो बेखौ होखारदों। बिराद अयनाय जादों। बिसोरो बाहाय पार्मानेन्ट न'बो लुनो नागिराखै। बेवहाय जास्ट टेम्परारि, बे दैया जेब्ला जोबगोन, अखाया जेब्ला बन्द जागोन, बिसोर गाव गावनि न'आव थांफिनगोन। दा बे टेम्परारि रिलिफ केम्प थानायखौ
सरकारा बा सरकारनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सहाय खालामनांगौ ना आरो हेरेसमेन्ट होनांगौ आरो बुंदों बाहाय बिपिएफनि आखाइ दङ आंनि आखाइ दं होननानै बुंदों बियो मिन्थिया जे आङो 15 बोसोर हाग्राखौ सालायदों बे हाग्राखौ सालायनायाव बोरैहाय हाग्रा सिफायनायखौ हमथायोमोन आरो बोरैहाय मानसिफोरखौ सहाय खालायोमोन बे खोथाखौ बियो जेबो बुजिया दा फैयै फैयै मानसिफोरखौ बियो सुथ्रु हिसाबै लायो खिन्थु फारसेथिं बियो कनस्पिरेसि खालामगासिनो दङ जे भटखौ जोंनोल' हो इउपिपिएलनो हो आरो बे हाखौ ला बेसेबांबा गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ जोंनि दिनाव बिपिएफनि दिनाव आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन बियो गावनि न' सेर आंनि समस्थियाव गोग्लैयो बिथाङा बे समस्थिनि सिङावनो दा 18था दंफां मिल बानायबाय 18था दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन दंफांखौ बहा मोनगोन गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लायफिनजोबनोसै बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै जेब्लाबो जेननाय सोरनिबा आथिं खुलुमनायानो बिथांमोननि धर्म बिथांमोननि राजनितिक धर्मआनो बेनो बिसोरनि प्रिन्सिपलानो बेनो जे गावसोर थांनानै थानो सोरनिबा आथिं खुलुमनानै थागोन दिनै बिजेपिनि बिथांमोनहा आथिं सुनानै होग्रा क'क्राझार आरो उदालगुरिया जाहैबाय जोंनि बिथा बेहाय राजनैतिक भाबे जोङो गाबथानानै थानांगोन नङाब्ला जोंनि भबिष्यतआ मोजां नङा दिनै बिथांमोननि सरकार थासेयावबो नोंथांमोननि बे तामुलपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै सारा उदालगुरिनि मोनफ्रोमबो समस्थिखौ 6 शेड्युल बिटिसिनि बाहेरा मंगलदै दरं बे समस्थिजों दाजाबनानै हरबाय जायनि थाखाय जोंनि बिटिसि बाखिनि जोंनि जि सिमांमोन बेखौ जोङो जुग एमपि देरहानानै मावफुंनानै लानो हानायनि खुनु मोनसे सुबिदायानो गैला बे खामानिखौ मावखांनायनि उनाव दिनै इलेक्शनाव बिथांमोनहा आरोबाव आथिं हमनानै कमप्रमाइज खालामनो थांगासिनो दङ जे उदालगुरिखौ बिजेपिनो हगारनाय जासिगोन क'क्राझाराव बिजेपिनि सहाय लानानै बिथांमोनहा देरहानायनि सिमां नुदों जोङो बिपिएफआ रेडि सोर बिजेपि फैयो सोर इउपिपिएल फैयो बा बेनिफ्राय देरसिन सोर पलिटिकेल पार्टि फैयो रायजो राजाया बिथांमोननि जि खोथा होनानै परिबर्तननि खोथा बुंनानै दिनै जेबो मावाखै बेखौ नुनानै आंगायबाय आस्था खमायबाय आस्थाया जोब्बाय बिथांमोनखौ बिश्वासाव लायाखै बेखायनो आदिबासि गोरखा बङालि असमिया राजबंशी बर' गार' राभा मुस्लिम गासिबो बिथांमोनखौ जायफ्रा समर्थन खालामदोंमोन बिथांमोनहा गिदिंना फैनानै नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि